लोगोफोर नोंथांमोन आं मैया मोनसे भिडिअ लाबोदोंमोन जोंनि बर' पलिटिक्सनि सायाव आरो बेवहाय आं नोंथांमोनखो मोननैसो बाथ्रा सोंदोंमोन आरो बै बाथ्रानि मोनसे कुइसननिथ' रिप्लाइ फैयाखै बबेखानि बे भिडिअआ बांद्राय भिउबो जायाखै नोंथांमोना बे भिडिअखौ थांनानै नायबा नुगोन मैया होदोंमोन बे भिडिअखौ आङो माने भिडिअनि कन्टेन्टआ ओरैबायदिमोन जेराव 2003 मायथाइयाव जि बिटिसि गोजोन गोरोबथा जादोंमोन बेवहाय एबसुआ सापर्ट खालामदोंना खालामाखैमोन बेबायदि आरो 2003 मायथाइयाव बे बिटिसि गोजोन गोरोबथानि गेजेरजों जोंनि बर' रावा 8 सिडिउलाव जायगा मोननो हादोंमोन बेखौ साबेसे मानसिया मिथियोना मिथिया बेबायदि आङो सोंदोंमोन नाथाय जायफोर बिथांमोना कमेन्ट्स लिरदों बिथांमोना गासैबो मिथिजोबखानाय मानसिफोरासो लिरदों नाथाय बेवहाय सेंग्रा सिख्ला उन्दै बैसोनि रावबो लिरनायखौ जों नुनो मोनाखै आं नुनो मोनाखै आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय मा बे कमेन्ट्सफोरनि गेजेरजों आं मोनसे बाथ्राखौ मिथिनो मोन्दों आं प्राय जेसेबां कमेन्ट्स लिरदों बै भिडिअआव प्राय 70 सामथिं बेबायदि बेनि मादाव मोन 10सोल'सो आं ओरैबायदि नुदों जाय बुंदों बे बिटिसि गोजोन गोरोबथाखौ सापर्ट खालामाखैमोन एबसुआ होननानै बुंनायखौ आङो 10ल'सो नुदों आरो बाखि सबबो बुंदों माने बेवहाय एबसुआ मैखोम बिहोमा दंमोन बबेखानि बेखिनि कमेन्टनि हेफाजाबै जों बुंनो हाया जे बेवहाय एबसुआ सापर्ट खालामदोंना खालामाखैमोन बेनि सायाव जोंनि बर' मानसिफोरनि सानस्रिया मा साननाया मा फोथायनाया मा नलेजआ मा बेखौ बुंनो हाया बबेखानि बेखौनो आं बुंगोन बेखिनिखौ जुदि हिसाब खालामनानै नायबा बेखौनो बुंगोन बेवहाय एबसुआ मैखोम बिहोमा दङमोन आरो जानो हागौ नोंथांमोना दासिम रिप्लाइफोरखौबो मोनबाय जानांगौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रिप्लाइफोरखौबो मोनबाय जानांगौ बबेखानि बिथांमोननि रिप्लाइखौ आङो थार नंखाय होननानै बुंनो फैयाखै बेवहाय आंथ' नोंथांमोननो बुंखादों आंनि मतामतआ मा मैखोम बिहोमा दंमोन बेवहाय आरो बै बिहोमानि थाखायसो बै गोरोबथाफोरा जानो हादों बे बाथ्राखौथ' जों बुंनांगोन दिनैसिम बर' हारिया जेसेबां जि बिनानै मोन्दों भारत सरकारनिफ्राय जेसेबां जि बिनानै मोन्दों गासैयावबो जोंनि बर' फरायसा आफादानो मैखोम बिहोमा दं रावनिफ्राय हमनानै थुनलाइनिफ्राय हमनानै माखासे मोनथाइनिफ्राय हमनानै जायखिजाया जोंनि मेडियामनिफ्राय हमनानै जोंनि हांखोनिफ्राय हमनानै गासैबो बिथिंखौ जुदि नोंथांमोना नायो गासैयावबो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बाङाय नङा बाङाय बिहोमा दंथारो आरो बेखौ जोङो नङा नेवसिनो हाया माब्लाबाबो नङा होननानै बुंनो हाया माब्लाबाबो बे जाबाय जों मिथिनाय जों फरायनानै मोननाय जिखिनि जों दिनैसिम मिथिदों बेनि नलेजाव आं नोंथांमोननो बेखौ बुंनो हायो बेनिखायनो जायखिजाया गोरोबथायाव दुलाराय बर' फरायसा आफादा आखाइ दङ बे बाथ्राखौ जों 100% बुंनांगोन बेखौ बुंबानो जे बेनि सोरनिबा सापर्ट खालामनाय बिदि जाया बेखौथ' जों बुंनांगोन आरो साहित्य सभा बर' थुनलाइ आफादाबो मैखोम बिहोमा दङ बर' थुनलाइ आफादनि जि बिहोमा बेबो जोबोर गोजौ जोबोर गोबां बेखौ जोङो ना नङा बेबायदि खालामनो माब्लाबाबो हाया बे बाथ्राया रियेल दिनै नोंथांमोन आं मोनसे गोदान बाथ्रा सोंबावगोन बे बाथ्राया जाबाय लेटेस्ट आरो बे बाथ्राया जाहैबाय मा जयनिं पलिटिक्सआ जोबोर इम्पर्टेन्ट बबेबा राजखान्थि हान्जानि थाखाय बबेबा राजखान्थि हान्जानि थाखाय जइन खालामनाया मानसिफोरखौ मेम्बार्सफोर जइन खालामनाया पार्टियाव मानसि सोसननाया भलन्टियार थिसननाया बा बबेबा गेदेर गेदेर बिबानाव सोरबा इम्पर्टेन्ट पार्सनफोरखौ होनाया जाबाय बे मोनसे इम्पर्टेन्ट बिथिं आरो बे दरकारि आरो बेवहाय जेबो बुंनांगौ गैया नाथाय बे जयनिं पलिटिक्सखौथ' जों दिनैल'सो नुवाखै बे जयनिं पलिटिक्सखौथ' जोङो जोनोमनिफ्राय जाय समनिफ्राय राजखान्थिखौ बुजिदों बै समनिफ्रायनो नुदों नाथाय सबसे गोदान मोनसे बिथिङा जाहैबाय मा बे जयनिं पलिटिक्सआव फरायसा जायफोरा उन्दै बैसोनि जायफोरा राजखान्थियाव थाङाबाबो जागौमोन गावनि फिउचारखौ दानायनि सममोन बैबादि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौबो जइन जानाय गोदानै मोनसे जों नुनो मोन्दों आरो बेखौ मा खालामदों हाइलाइट खालामदों पाब्लिसिटि खालामदों 18 बोसोरनिथ' होननानै आं बुंलिया 20 इयार्स एबभफोरखौ जइन जानाय नुदों 21, 22, 23, 25 बेबायदि एजनि फरायसाफोरखौ फरायसा होननानै बुंबाय आङो बा सेंग्रा सिख्ला लाइमोन जायफोरा साकरि मोनथ'वाखै जेरावबो एंगेज जाथ'वाखै बेबायदि लाइमोनफोरखौ बेवहाय जइन जानायखौ नुनो मोन्दों आरो खायसेयाथ' मेडियायाव फैनानै बाथ्रा बुंदों बबेखानि मेडियायाव फैना बाथ्रा बुंनाया जाबाय मोनसे रोखोमनि पलिटिक्स बेखौ बुंनांगौ जेबो गैया नाथाय साननो गोनां बिथिङा जाहैबाय जाय समाव बिसोरो गावनि जिउखौ दानांगौमोन जाय समाव गावनि लाइफखौ दानायजों लोगोसे हारिनि थाखाय समाजारि माखासे मावनांगौ दंमोन सोलोंनांगौ दंमोन बै समाव जुदि पलिटिक्सआव थाङोबा राजखान्थियाव थाङोबा बिनि जि फिउचार लाइफ बे मा जाहैगोन बे जोबोर साननो गोनां जानानै फैदों होननानै आं बुंगोन आरो बेनि सायाव आं कुइसन सोंगोन नोंथांमोना बेनि एन्सारखौ कमेन्ट्सनि गेजेरजों होनो नाजाबानो जाबाय मा बेबायदि उन्दै सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि राजखान्थियाव हाबनाया जोंनि बर' हारिनि थाखाय जोबस्रांनाय लीला जायाना नोंथांमोना बेखौबो कमेन्ट्सआव लिर बै
लाइमोनफोरखौ मा इयुनाव जेब्ला इलेक्सन फैयो बै समाव गाज्रि खामानियाव इउज खालामा ना लिडारफोरा बे खिन्थु साननो गोनां जानानै फैबाय मानोना जों नुदों जारिमिनाव बेबायदि जोंनि बर'फोरनियावल' जादों बेबायदि नङा बेबायदि जेसेबां जाथाय जों नुदों गुबुन जायगायावबो जोंनि बुजिनायाव नलेजाव गुबुन हादरखौनो बुं बा गुबुन इन्डियानि गुबुन गुबुन पार्ट्सआवनो बुं बा बेबायदि जेराव डिक्टेटरशिप सोलियो बैफोर हादरफोरनि जि जाथायफोरखौ जुदि बुङोबा ओरैबायदि जों नुदों बै सेंग्रा सिख्लाफोरखौ बांसिन मा खालामो इलेक्सननि टाइमै इउज खालामो आरो इलेक्सन जोबनायनि उनाव बिसोरखौ गासैखौबो जोखारजोबो बेबायदिखौसो जों नुदों आरो बांसिन समाव जों नुदों माने मा खालामो बै लाइमोनफोरखौ नुनो मोनदों मा खालामो एसे माने बिसोरनो खरसा लानानै मा खालामो खामानियाव इउज खालामो आरो इउज खालामखांनायनि उनाव मा खालामो जेबो गैला आरो बेबायदि जों खालामनायखौ नुनो मोनदों बेनि सायाव नोंथांमोना मा सानो मा बेबायदि जागोन नामा बबेबा पार्टिया सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ जइन खालामदों सोर पार्टिया जइन खालामदों बेखौ मेनसन खालामाखै बेवहाय सबबो जइन खालामनो हागौ सोर पार्टिया जइन खालामदों बेखौ आं बुङा नाथाय बेबायदि जइन खालामनाय जों नुनो मोनदों बेबायदि जइनिंआ जोंनि हारिनि थाखाय खहा गोनां नंगौना नङा नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सआव लिर आरोबाव थामथि कुइसना जाहैबाय मा बै सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरा जाबादि बेबादि राजखान्थियाव जइन जानायखौ जों नुनो मोनदों जायफोरा बेयाव जइन जाथ'वाबाबो सोलिगौमोन बिसोर जइन जानायनिफ्राय बिसोरखौ बा इयुन जेनेरेसनखौ माबोरै एसेबां उन्दै बैसोआवनो पलिटिक्सआव थांनायनिफ्राय होबथानो थाखाय जोंनि माहारियारि आफादफोरा खामानि मावनायनि समा जाबाय होननानै नोंथांमोना सानो ना साना जुदि माहारियारि आफादफोरा जुदि बेखौ मावफुंनो हायाबा मा बेखौ सोरबा गुबुना मावनांगोन नामा बे मोनसे साननांगौ जानानै फैबाय बबेखानि बे बाथ्रायाबो सैथो कलेज स्टुडेन्टआनो जा इउनिभार्सिटि स्टुडेन्टआनो जा बे इउनिभार्सिटि कलेजफोरबो गोबां राजखान्थि सोलियो पलिटिक्स गेलेयो इलेक्सन जायो नोंथांमोना मिथिगौ स्टुडेन्ट इउनियननि जि इलेक्सन जायो बेखौ नोंथांमोना गासैबो मिथिगौ बैफोरावबो गोबां बेबायदि राजखान्थि हान्जाया आखाइ थायो जायनि जाहोनाव बै इलेक्सनफोराबो रियेल जि आसलि इलेक्सन बेबायदिनो जानानै थाङो आरो बेनिफ्रायनो माखासेया राजखान्थिखौ सोलोंनानैबो फैयो आरो बैबादि सुबुंफोरानो बेवहाय राजखान्थियाव जइनबो जाफैयो नो डाउट नाथाय बिनि ओंथिया बे नङा दे नोंथाङा इउनिभार्सिटियाव बा कलेजाव बहाबा बेबायदि इलेक्सन बा बेबायदि राजखान्थिनि खामानि मावना फैनायनि उनाव नोंथाङा एसेबां थाबनो जुदि बेवहाय जइन जायोबा नोंथांनि फिउचारा मा जागोन आरो नोंथांनि इयुन जेनेरेसनखौ नोंथाङा मा फोरोंगोन बे जोबोर गिदिर कुइसन जानानै फैदों बेनि सायाव नोंथांमोना कमेन्ट्स लिर मा जोंनि लाइमोनफोरा एसेबां खम बैसोआव राजखान्थि हान्जाफोरजों जइन जानांगौ ना जानाङा जायोबा मा खहा जानो हागौ जायाबा मा लाब जानो हागौ ना जाबाबो जेबो खहा जाया नोंथांमोना मा सानो जुदि बेबायदिनो गासैबो लाइमोनफोरा जुदि राजखान्थियाव जइन जाजोबोबा मा जागोन सासे उनाव सासे जुदि सेम सिस्टेमै सोरबा इउपिपिएल जइन जाबाय सोरबा बिपिएफआव जइन जाबाय नायदे जइनिंआ बबेखानि जेबो गिदिर बुस्थु नङा बुंनो थाङोबा जइनिंआ जेबो गिदिर बाथ्राबो नङा नाथाय उन्दै लाइमोनफोरा जइन जानाय लोगो लोगो मोनसे बिथिङा जोबोर प्रब्लेम जानो हागौ मा बिसोरो माखासे समाजारि खामानि मावनायाव गोबां जेंना जेंसिनि मोगा मोगि जानांगौ जानो हायो आरो बै सुबुंफोरा समाजनि जि मेन इस्यु बेखौ राइज खालामनो हायाबो जानो हागौ खारन राजखान्थियाव थांनाय लोगो लोगो नोंथाङा सोरनिबा गाइड बादि सोलिनांगोन बे सबसे गिदिर प्रब्लेम पलिटिक्सनि सबसे गिदिर डिमेरिट्सआ जाबाय मा जाय पलिटिक्सआव हाबोना बियो गावनि गोसोबादि जेबो मावनो हाया बबेबा रायजोनि दाबिखौ बियो गोसोबादि बुंनो हानाय नङा मोनसे लिमिट सिमानि गेजेराव थानानै बाथ्रा बुंनांगोन मोनसे लिमिटआव थानानै खामानि मावनांगोन आरो सम नंखाय बुंनो हानांगोन रायजोखौबो थगायनो हानांगोन पलिटिक्सआवथ' जों बेखौनो नुयो अरायबो रियेलनि लोगोआव नंखायखौबो माने लगायदेरनो गोनां जायो बेखौनो जों नुयो अरायबो बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट्सखौ लिरनो खिन्थु दाबावदे नोंथांमोना बुंथार जे बेबादि जइनिंखौ जोंनि माहारियारि आफादफोरा बा जोंनि समाजनि सुबुंफोरा होबथानो गोनां समा सफैबायना सफैयाखै नोंथांमोना जुदि सानोबा जेबो बेबायदि होबथानो गोनांथि गैया जाय जेराव जइन जायो बुंनांगौ जेबो लाब गैया बेबायदि सानो नामा नोंथांमोना सानो ना गासैबो बेबायदिनो जुदि डाइभार्ट जाजोबबा आरो फ्रेन्ड्स नोंथांमोना बे बाथ्रा गोसोआव लाखि राजखान्थियाव मा जायो मिथिगोना जाय मानसिया मोजां ना बै मानसिखौबो नों अराय सम मोजां होननो हाया राजखान्थियाव मा खालामो गोबां समाव जों नुनो मोनदों दैदेनगिरिफोरा माब्लाबा गावनि जेन्नाय कन्डिसन बा गाज्रि हालोदा जुदि फैयोबा बै लाइमोनफोरखौनो बांसिन इउज खालामो मानोना बै लाइमोनफोरा जुदि गोरोन्थि मावोबा मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो बुजिस्लाबियाव गोरोन्थि मावफ्लांदों उन्दै सेंग्रा सिख्ला बेबायदि बुंनानै खारग'नाय चान्स थायो आंथ' मावाखै बेखौ आंनि पार्टिखौ सापर्ट खालामग्रा वार्कारफोरासो बे खामानिखौ
मावदों बेबायदि मा खालामो बाथ्राखौ बुंनानै एरायनानै दोनो बेबायदि बेनोथ' सोलियो पलिटिक्सआव। बेनिखायनो जोंनि बर'फोरनि गेजेराव गेरेमसा हारि दानो थाखाय माहारि दानो थाखाय गासैबो सेंग्रा सिख्लाफोरा बेबादि बबेबा पार्टियाव जइन जानांगोन मा साख्रि मोननो थाखाय बेबादि पार्टियाव जइन जानांगोन बेनि सायावबो नोंथांमोना कमेन्ट लिर। माने जों नुनो मोनदों गोबाङानो माखासे आसा लानानै पार्टियाव जइन जायो। आंनि बादिबा आसा लानानै गोबां मानसिया जइन जायो नङाबो जानो हागौ आं मोनसे साननानै लादों माबा मोनसे हप सिमां लानानै पार्टियाव जइन जायो सेंग्रा सिख्लाफोरा। नाथाय मा राजखान्थि हान्जायाव जइन जायोबा बै सिमाङा हबा मिजिङा जाफुंसारगोन बेखौबो नोंथांमोना रिप्लाइ होबानो जाबाय। आंनि नोजोराव खिन्थु बेबायदि माबा मोनसे सिमांखौ जाफुंसार होनोबा बबेबा राजखान्थि हान्जायाव जइन जानो गोनांथि गैया। सबहाबो गाव गावनि मोनसे सापर्ट खालामनाय राजखान्थि हान्जा थायो बेनो भटखौ होबानो जाबाय बेनोथ' सबसे गिदिर सापर्ट ना नङा होमबा। स' गावनि लाइफखौ एसेबां उन्दै बैसोआव पलिटिसाइज खालामनानै नस्थ' खालामना लास्लायस्लाय आं बेखौनो बुंगोन। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। बे साननैसोआव नोंथांमोना अरायबो नुबाय थागोन बे बोसोरसेयाव नोंथांमोना नुबायानो थागोन जयनिं पलिटिक्स। आरो बै जयनिं पलिटिक्सआबो मा जाहैदों मा इउथ जयनिं पलिटिक्स नङा होमबा। मानोना राजखान्थि हान्जायाव मोनसे विंगानो थाखायो इउथ विं होननानै बुङो। जेरै आइजोफोरनि मोनसे गांखं थायो सेंग्रा सिख्लाफोरनि मोनसे गांखं थायो बेबायदि गासैबो राजखान्थि हान्जायानो थायो आरो बेवहाय इउथफोरखौनो लाफानाय जायो बांसिन। नाथाय बेबारनि जि इउथ जयनिं बे जयनिंआ मा पाब्लिसिटि खालामदों हाइलाइट खालामदों आरो बेवहाय जोंनि हारिनि थाखाय फिउचाराव माबाफोर खहा जानो हागौ नामा बेखौ नाथाय बै राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोराबो साननांगोन। मानोना जेब्ला सेंग्रा सिख्लाफोरा जुदि पेरालाइज जाजोबो जोंनि हारिनि माहारिनि जुदि सेंग्रा सिख्लाफोरानो जुदि पेरालाइज जाजोबो बै राजखान्थि हान्जायाबो जेबो ओंथि थानाय नङा। राजखान्थि हान्जायाव जइन जानायनि टाइमिंथ' जेबो फिक्स जेबो नियम गैया। 18 बोसोर जाबाय भट होनो हानाय जाबाय अब्लानो बेहाय जइन जानांगौ। नाथाय बै बोसोर बैसोआव बै समनि बैसोआव बै गथ'आ गोबां मावनांगौ थायो बिनि बादै राजखान्थिनि बादै गोबां मावनांगौ थायो। बेनिखायनो आंनि बादिब्ला बेहाय जइन जानाया गावनिथ' खहा गोनां जागोनानो साफा सानैनि थाखाय खहा गोनां जानाय नङा नाथाय माखासेनि थाखाय खहा गोनां जागोन। नाथाय सबसे गिदिर खहाया जाबाय हारिनि खहा जागोन। बे जोंनि हारिनि मोनसे जोबोर गिदिर जेंना होननानै नोंथांमोना सानोबा बे भिडिअखौ कमेन्ट्स लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो लोगोसे नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो नोंथांमोना जुदि फेसबुकआव नायदोंबा फल' खालामनो दाबाव।